Nih, kasih bayi di sini bisa mah. Amai tukun makai song. Lokal. Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर स' दिनैयो जोंहा माने बिराद बुरजा आलासि फैदों आरोना खोनानायाव बुरजा होनदों ओमफ्रायहाय फैजोबगोना फैजोबा मिथिया आरोना जोंहानि माने आमाय आनैमोन फैनो नागिरदों ओमफ्राय आरो आलासि गोदानफोरबो खावसे फैनो नागिरदों आरोना स' आङो नोंथांमोनजों देखायलांसै दिनै सोर सोर फैमारो ओमफ्रायहाय मानसिनि गेजेरावथ' भिडिअ खालामनो लाजिखायो नालाय सिरि सिरि देखायनोसै आरोना आङो सोर सोर फैयो ओमफ्राय दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर जों माने खामानि मावबाय थानायाव मिस्टारा भिडिअ लाना दोनदोंमोन आरोना बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जों माने मादैजों आंजोंहाय ना सायबाय थादों आरोना दायो ओमफ्रायहाय नैबे फारसेथिंजाय आनैया जोंहानि आबानि बिब' आरोना बेयो माने अमा बेदर गोरान फोराननायखौ सुदों आरोना बेखौबो बे भिडिअ खालामना दोननायखौ नोंथांमोनजों देखायबाय माने रायजोनि खिलायनांगोन माजों संगोन इखो बिलाहिजों संगोन ना फ्राय एवगोन मिथिया बिलाहिजों हांगो हाजोबदो नों सङा थारमाने आं संबाबो जायखिजाया गिलासल'आ मा खोन्थायो आयौ खासिनि मेजेम Nih, kasih bayi di sini bisa mah. Amai tukun makai song. Lokal खासि Sana tuh ikut nih mana bang? Itu apa? Ayo नै नायाबो दाबोसे सयसिलानि निया बोरमा खासि जानायनिया एकदमबारे दानजोबना थादो भिडिअआनो सयसिलानि फुख्रिनि नाया इयो नुदो माबायदि माबायदि मोजां गोदान रोंगो आङो दाउ लकेल दाउ खासि मानैमोन 5 केजि जादों ओमफ्राय नै लोगोफोर बेवहाय जोंहा ना मादार मोना नैयाव मा होनोमोन साटनि खालामगासिनो ओमफ्राय जाहैबाय जोंहानि आबै सिख्रि ओमफ्राय जाहैबाय जोंहानि आबै खिंख्रि ओमफ्राय जोंहानि आयं ओमफ्रायो बोरसि दैमा बारनायनि आनै ओमफ्राय आइटेम्स माखाखौनो नस्थ' लांजोब्बाय ओमफ्राय मा दाउ खासि लकेल दाउ यामि जाखावगोन दिनै ओमफ्राय नै जाहैबाय माइरंनि पियर माल ओमफ्रायहाय मोनजोबनाय माखाखौ आं देखायहैनि आरोना लोगोफोर नोंथांमोननो र' अयथासार जाग्लिनांगौ ओमफ्राय नै जोंहानि बिब' गेदेरायाव खामानि मावसोदो नै ओमफ्राय रेडि खालामजोबना दोननानै नै आलासि नेगासिनो फादारा जाना निउस नायनो नै पुरा रेडि आरोना ओमफ्राय सासेया आलासिनो आथिं सुना दै दोनदैनो ओमफ्रायो आङो देखायगासिनो नोंथांमोननो नै बेवहाय दङ अमा बेदर बरिया नै अमा बेदर गोरान ओमफ्रायहाय बेवहाय मा दङ मोनजोबाखैनो आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय माबा मा होनो बिलाथिजों ना पुरा माने रेडि जाजोबना दङ आरोना ओमफ्रायहाय आलासि मार्केटाव मानै लाबनो होनदोंमोन लाबगोना लाबाखै नेनोसै जोङो दायो स' लोगोफोर दिनै जों आंनि भिडिअ बिराद धामाका जागोन आरोना नोंथांमोना स्किप खालामा जासेनो जोबजासिम नायलांथार दे आनैमोना मोनफैबाय नै भलिबल दङ नो सिन दाउआ नै दासो गदाय मा नै खाख्र'दोंना खाख्र'आखैबा खादो दे
गल्ला ओमफ्रायहाय सिथाव थावनि आसि जाहैबाय जोंहा रेडि जाथ'बाय दा सालुगौ मानि गैया 이니फ्राय थांनाय खेब गाजर चटनी थावानो जोबगोलै जोंना मटर बिलाहि जाबाय नामा थावा पियास थावा थावानो थिग बायनै गाइस आलासिफ्रा ओमफ्रायहाय जोंबो न'आव होख्लायसै मासे लाजियो जाबिना न'आव ने सुसिरे आमफ्राय सिलायना फैयो हे आं लाया ओमफ्राय दा बावबो जोंबो जानोसै बरिया जानोसै जों नाङानो नै अमा बेदर लाबाय बे सातनिबो लाबाय एसे जानोसै सातनिखौनो जाग्रो थांसै आं संख्रि रोखोमा नाङाखैनो आंनाव मेजेम गोजासो फैबाय सं
बिदाय होनसै नै लोगोफोर दैखां बिमाया बिमा गोदान बिफा गोदान मोनबाय आंहाबो बिहाव बिखुनजो गोदान मोनबाय जाहाथे बे सोमोन्दोआ बे आलासिया बिदि दोननानै थायो मोजाङै मोजां सोलिबाय थाथों बे आलासिखौ मोगथां महर मोननो थाखाय फैबाय थानाय समाव जा बिहावजो बाबा आइ बिखुनजोफोर बेबायदि जों गावजों रायलायनायनि गेजेरजों न'निजों रायलायनानै मोगथां महराव जाफुंसार होनाय जाथों जानाय लोंनायाव माबाफोर मोजांबो जायाखैबो जानो हागौ उसुबिदाबो जानो हागौ बिनि थाखाय आंनि आलासि साननायखौ दिनै बेखिनिखौनो आङो जाफुंसार होनानै सानना लाबाय नैबे आबौ गोदान आंहाबो दिनै दाख्लै आंनि फंबाय नन्दलाल दैमारिनाव गासैखौबो आलासि महरै लिंलांनाय हिसाबै आंहाबो फंबायनि न'खरावनो आंबो रायथिना लानाय जानाय नालाय आङो दिनै फिसाजोखौ खाथियाव रावबो गैया बेफोरबायदिनो निजे थैस' थांस'नि थाखाय आङो फिसाजो बानायना लानो होननानै आङो बेनिखायनो आङो रायजोफोरनाव बिदिनो बिख'नाय बायदि बाथ्राखौ बुंनायबो जाबाय फंबायबो जेरै बुंदो ओरैनो आं दिनै बिजामादै फिसाजोनाव आं दिनै थफ्लाखौ जेरैबायदिबो जाबाय बा आलासिबो जाहोबाय बा आं पलिसिबो होबाय आं एसेलागे बुंनोबो रोङा आइजोफोर बा बिहावजोफोरानो हक बा जोंनि बियानैनो हक बा जोंनि फंबायानो हक बा बिमोनानो हक गासिबो बिनानाव जानायबो दं ओमफ्राय आङो बेखिनिखौ आङो बहुद खामना खालायनानै आङो गोसो गोथारै आं फिसाजो लिंनाय जादों दा नोंसोरनि गेजेरावसो मा सानदों आंखौ जेबो जोंहानि आलासिफोरा रावबो नुजाया ओमफ्राय आङो आनैमोनखौनो लाजिनानै माने सिगांजों भिडिअ खालामाखै आरोना ओमफ्रायहाय सिगांजों भिडिअ खालामाखै आरोना ओमफ्राय आङो ओरैनो देखायलाबायबाय आरोना नायनोसै थानायखौबो देखायनोसै आं इसेयै ओमफ्राय भिडिअ बिराद गोलाव जागोन स' बेखायनो आङो आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै दे लोगोफोर थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' बाय बाय लेडिस gila ojong lo butuh aro besi Kamsi nubai.